भारत सरकारखौ नारसिननानै दाबिनायनिसो मोनसे आन्दोलन जागोन बेखौ मानसिफोरा भुल आरो गोरोन्थि बुजिनानै बे बुंनाय बाथ्रानि दाबिया जाहैबाय फैबाय थानाय विंटार सेसन डिसेम्बर दानाव जानो गोनां जि विंटार सेसनाव बे बिला पास जानांगौ फैयै फैयै 5 बोसोराव जोङो लुबैदोंमोन जे बे एकर्डनि 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ सोमावसारफिननायनि बाथ्रा दिनैहाय सार दिपेन बर'आ बुरखांफिनबावदों ओमफ्राय बे मोनसे एसामिस निउसावबो होदोंमोन होनाया सोमावसारफिननायनि खोथायाखौ सोमावसारफिननो होनना बुङोबा दा बेसेबां ओंखारगोन माबायदि सोमावसारगोन मा थांखिखौ लाना सोमावसारगोन 1500 कौटिखौ लानानैनो सोमावसारफिनोब्ला बोरै जानांगौ जाखो नङा होमबा एसे बोरैबा खोनायो सोमावसारफिननायनि खोथा होनोब्ला दाथ' आरो सोमावसारनाय आन्दोलन खालामफिननायनि बा माबा मोनसे खालामफिननायनि गावसोरनो बुंदोंमोन गोजोन सुक्ति जाबाय गोजोन थासारि फैबाय दाथ' थाङै थुङै दा बाथ्राया नोंसोरनावनो गोग्लैहैफिनगोनफोरबायदिसो मोनो आङो सोमावसारफिननायनि बाथ्राखौ बुङोबा नांगौ सोमावसारनायखौ खालामनांगौ जिखुनु बर'नि जाखिनि मोननांगौ मोन्थाय बेफोर मोनाब्ला सोमावसारनाया कन्टिनिउ जानांगौ 5 बोसोराव बिथांमोना स्रि थादोंमोन आन्दोलन ओमफ्राय बिदिनो मालाबा थाबायनायनि रेलि बायदिसिना रेलि लाख्रुलांबाय थायोमोन आरोखि सोमावसारनायनि बा थांखि मोनसेखौ लानानै सोमावसारनांगौ ओमफ्राय मानसिफोरनि ब्रेनावहाय मोनसे जिनिसखौ सोथाबना दोनबाय थानांगौ दा 5 बोसोर सोमावसारासै 5 बोसोरनि उनाव ग्रोब थुब्लावनो ओंखारफिननाय नङा होमबा बेफोरबायदिब्ला एसे माबा जायो बादबनाय फैयो दे जोंल' सोमावसारगोन जों सोमावसारनायाव ओंखारगोन सोरबाया राजा जागोन ना बे मोनसे खोथाया फैबाय थायो आरोखि जेखियानो जादोला सोमावसारफिनथारोब्लाथ' नायनोसै बोथोरखौ बोथोरफोरखौ नायनानैसो बाथ्राखौ माने बुंलायगोन आरो दाथ' नै आरो जायफोर पावारनिफ्राय ओंखारनाय बिथांमोना बे बायदिसिनाफ्रा बुंग्रायाथ' बुंबाय थाखासिगोन बायदि रोखोमनि नङा होनबा जेखियानो जादोला सार दिपेननि माखासे बाथ्राखौ एसे खोनासंनानै लानि नङा होमबा बे खोथाया स्पष्ट जे 5 बोसोराव भारतनि प्रधान मन्त्रीखौ जों खावलायबोदों बिथांमोना जेब्लाबो बुंबोदोंमोन जे जों नेक्स्ट सेसनाव 125 एमेन्डमेन्टखौ लाबोगोन आरो बे समावनो त्रिपुरानि जेंनाया फैबाय माब्लाबा मेघालयनि जेंनाया फैदों माब्लाबा मिज'रामनि जेंनाया फैदों आसामनि कार्बि डिमासा आरो बड'लेण्ड बेयाव आसाम सरकारा बुंदों जोंहा कुनु डिमट गैया 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनायाव जोङो जेब्लायबो पजिटिभ आरो सरकारखौ जोङो जोंनिफ्राय माने एनअसि नो अबजेक्शन जोङो हरबाय होननानै बुंदों फैयै फैयै 5 बोसोराव जोङो लुबैदोंमोन जे बे एकर्डनि 125 एमेन्डमेन्टआ पास जानांगौ नाथायबा थांनाय मनसुन सेसनाव बेखौ बिलखौ पास खालामगोन होननानै गृह मन्थ्रिया बुंसेयावबो गोबां माखासे सेसनाव दावराव दावसि जानायनि थाखाय माने बे बिला फैदिया बेखायनो जोंनि दाबिया जाहैबाय फैबाय थानाय विंटार सेसन डिसेम्बर दानाव जानो गोनां जि विंटार सेसनाव बे बिला पास जानांगौ आरो गृह सचिब गबिन्द महन बिथांखौ जोङो थांनाय आगस्ट दानाव लोगो हमनानै जों बुंनानै फैदों बिला जुदि पास जायाब्ला बा बिलखौ जुदि लाबोआब्ला आरो बिलखौ लाबोनायनि तागिदायाव दुलाराय बर' फरायसा आफादा अक्ट'बर दाननिफ्राय आन्दोलन खालामगोन होननानै अलरेडि बे आगस्ट दानाव जुलाइ दानाव डिक्लेयार्ड मोनसे जोंनि पलिसि डिसिसन बे जोंनि थांखि आरो बेखायसो नैबे बिसायख'थि जोबनाय बिसायख'थि बारलांनाय बिनि रिजाल्ट फैनाय बेजों जेबो सोमोन्दो गैया दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि अन कर्स अफ एक्सनाव खामानि मावदों 125 एमेन्डमेन्टखौ लाबोनांगौनि पास खालामनांगौनि जि आन्दोलन गणतान्त्रिक आन्तर्जयी जि आन्दोलन बियो बिटिसि बिटिआर सरकारनि एगेन्स्टआवबो नङा कारन बे एमेन्डमेन्टआ बड'लेण्ड सरकारनि आवथायावनो गैया एक्टियारावनो गैया बे जाहैबाय भारत सरकारनि एक्टियारनि मेटार भारत सरकारनि पलिटिकेल डिसिसननि मेटार जोंनि आन्दोलना भारत सरकारनि खाथियावसो जागोन भारत सरकारखौ नारसिनना दाबि दैखांनानैसो जागोन
बेयाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैनाय बिथाङा सरकार दागोन बिथाङा सरकार सालायगोन बेजों सोमोन्दोआनो गैया आरो बे मेटारा हाग्रामाजों माने फैयानोखा बे मेटारा जाबाय भारत सरकारखौ दाबि दैखांनानै जोंनि अधिकारखौ संबिधानिक जि मर्यादाखौ मोननांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननानै दाबिनायनिसो मोनसे आन्दोलन जागोन बेखौ मानसिफोरा भुल आरो गोरोन्थि बुजिनानै बे बुंनाय बाथ्रा आरो जुदि बिला फैयोब्ला जों आन्दोलन खालामनो गोनां गैया बेखौ आल्टिमेटलिथ' सरकारानो मावहैनांगोन काउन्सिल सरकारानो मावहैनांगोन आरो बिनि सुबिदाखौ बिथांमोनानो मोनजागोन बे खोथाया गासिबो स्रा स्रा स्पष्ट गोजोन्थों